हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आपकामिं आसाम पुलिसाव नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हागोन दायो मानोना गोबां रिजाल्ट फैगासिनो दङ बेनो जाबाय HSLC आरो HS बेनिफ्राय डिग्रीनि। दा नोंथांमोना जायफ्रा डिग्री पास जासिगोन बेनिफ्राय HSLC पास जाबाय आरो HSLC नोंथांमोना पास जानाय लोगो लोगो बेसेबां पार्सेन्ट मोनगोन नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। बेनिफ्राय HSआबो थारसिगोन रिजाल्टआ माला होगोन दासिमबो डेटआ फिक्स जायाखै। बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय बेयाव मोजां चान्स दङ बेनो जाबाय आसाम पुलिसाव। दा आसाम पुलिसाव पार्सेन्ट थायोब्ला नोंथांमोना माबोरै सिलेक्शनाव इजि जायो बेनि सायाव डिसकास खालामगोन। जाय नोंथांमोना आसाम पुलिस एबा डिफेन्सआव मावनो गोसो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे आपकामिं रिजाल्ट्स नोंथांमोना फैगासिनो दङ SI, कामान्डु, ABUB बेनिफ्राय APR आरो नोंथांमोननि साख्रिया जागोन जुलाइआवनो गासैबो मोनजोबगोन होनना बुंदों CMआ। अब्ला नोंथांमोना रेडि जादो आरो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो। लोगोसे जायफ्रा दाखालि साख्रि मोनासै थालांबाय नोंथांमोना नेक्स्टआव बिनिफ्राय बांसिन ट्राइ खालामदो अब्ला नोंथांमोना मोननो हागोन आसाम पुलिसाव। दा फै गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइडआव। बेनिफ्राय बाथ्राया बेनो HSLC HS पास जानाय लोगो लोगो आसाम पुलिस मोननो हायो नाथाय गिबियाव नोंथांमोना नाजानांगोन। दा फै जों थांनि अफिसियेल साइडआव। दाय लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइडआव। बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेटआ दासिमबो बेयाव पाब्लिश जायाखै बेनो जाबाय रिजाल्ट्स। नाथाय जों जेब्ला अफिसियेल पर्टेलाव जों रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामो अब्ला जोंहा मोनसे दासिमबो नुबाय थायो बेनो जाबाय साइट इज आन्डार मेंटेनेन्स। दा लोगोफोर मिथिखाबाय नोंथांमोननि रिजाल्टआ जुलाइआवनो गासैबो मोनजोबगोन एबा फाइनाल लिस्टखौहाय नोंथांमोना जुलाइआव मोनजोबखागोन आरो नोंथांमोननो साख्रि होनानै ट्रेनिंआव लांनाय जागोन आरो बेखौ लांनाय लोगो लोगोनो गोदानै एप्लाइ जागोन बेनो जाबाय नोंथांमोननि हमना ला मान्थआ आगष्ट नङाबा नोंथांमोना सेप्तेम्बरावहाय एप्लाइ खालामनो मोननो हागौ। बेनिफ्राय रिलिया 2023 आव जागोन फेब्रुवारि एबा मार्चआवहाय जानायनि चान्सआ थायो मानोना बे समाव अखा हाया बे समावसो बांसिन जाखायो आसाम पुलिसनि माखासे इन्टारभिउआ। दा बिदिब्ला लोगोफोर माखासे जाहोननि थाखाय माबाफोर जाहोननि थाखाय पस्टपन जादोंमोन सिगांना नाथाय जेसेबां रिलिज जाबोदों फेब्रुवारि दानाव बांसिन जानाय जायो आसाम पुलिसनि रिलिया। अब्ला नोंथांमोना आगष्ट नङाबा सेप्तेम्बराव एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन। दा बाथ्राया जाबाय सोर एप्लाइ खालामनो हागोन गोबां केन्डिडेट्स गोदान फैबावगोन नेक्स्टआव आरोबाव दाखालिनिफ्राय बांसिन फैबावगोन बेनिफ्राय कम्पिटिसना बारा जायो। दा ओंखायनो सिलेक्शन मोननो थाखाय माबायदि फरायनांगोन माबायदि नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन बिनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन। जाय नोंथांमोना गोदान केन्डिडेट आसाम पुलिसाव साख्रि लानो गोसो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बिदिब्ला दा लोगोफोर HSLC पास जाबाय खायसे बेनिफ्राय जाय नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना फेल जाबाय जिंगासिनो गैया नोंथांमोना नेक्स्टआव बेनिफ्राय बेस्ट ट्राइ खालामदो अब्ला नोंथांमोना साबसिन मोनगोन नाम्बारखौहाय आरो नोंथांमोना नाथाय खस्थ' खालामनांगोन गिबियावनो खस्थ' खालामनांगोन नङाब्ला नोंथांमोना सिमांल' नुबाय थाबा जानाय नङा। अके थ' नोंथांमोना नाजानांगोन पास खालामनांगोन बेनिफ्राय जेबो नार्भास खालामनांगौ गोनांथि गैया फेल पास थाखायो। नोंथांमोना फेल जादोंबालाय मा जानो नेक्स्टआव चान्स मोनगोन आरो गोदान नोंथांमोना फर्म साबमिट खालामनानै एग्जामखौ होफिनदो जाहाथे नोंथांमोना ओरैनो थाया। थ' बिनिफ्राय दानिया बाथ्राया जाबाय खायसे पास जाबाय नङा होमबा थ' थार्ड डिभिजनखौ दोनथ'बाय लोगोफोर मानोना थार्ड डिभिजनावबो पास जायो नंगौ नाथाय आसाम पुलिसाव एक्सट्रा मार्क मोननाय जाया। अके थार्ड थाङोब्ला थ' बाथ्राया जाबाय नोंथांमोना सेकेन्डनिफ्राय आरो फार्स्ट बेनिफ्राय नोंथांमोना माखासे पार्सेन्ट वाइसआव नाम्बार मोननाय जायो। दा बाथ्राया बेनो आं बुंनाया नोंथांमोना मोजां फरायनांगोन पार्सेन्ट लानांगोन। अके स' नोंथांमोना पार्सेन्ट लानांगोन अब्ला फाइनाल सिलेक्शनावहाय गोबां नोंथांमोनखौहाय हेल्प खालामो। अके मानोना एक्सट्रा नाम्बार 2, 3, 4, 5, 6 मोनलांबाय थायो। दा बिदिब्ला नोंथांमोना मोजां फरायदो बेनिफ्राय नेक्स्टआव मोजाङै पार्सेन्ट लानानै एप्लाइ खालामनो जाबाय आरो लोगोसे डिग्री पासफोराबो नोंथांमोना जेरावबो एप्लाइ खालामनो हायो कनस्टेबलआनो जा बा नोंथांमोना UBआनो जा बेनिफ्राय SAआनो जा आरो डिग्री पासआ पार्सेन्ट दङबा नोंथांमोना SAआवबो मोजां नाम्बार मोननो हायो आरो फाइनाल सिलेक्शनाव बै 1, 2, 3आनो नोंथांमोनखौहाय हेल्प खालामो आरो नोंथांमोना काटअफआव थांनो हायो। दा ओरैबायदि जायो खायसे थार्ड डिभिजना गोबां नाम्बार लाबाबो बेनिफ्राय बांसिन नाम्बार लानानै फार्स्ट डिभिजना बेवहाय एक्सट्रा मोनबाय लोगोसे नाम्बारावबो मोनबाय खारनायाव बारनायाव अब्ला बिथांमोना बांसिन सिलेक्शन जानायखौ नुनो मोनो। दा ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ पार्सेन्ट लादो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय चान्सखौ लादो आसाम पुलिसाव। दा बाथ्राया जाबाय बेसेबां पार्सेन्ट थायोबा बेसेबां नाम्बार मोनो दानिया जों नायनोसै फैदो आसाम पुलिसाव HSLCनिखौ जों नायग्रोनोसै जेराव कनस्टेबलाव बैसोआथ' मिथिखागौ नोंथांमोना 18 इयार्सनिफ्रायनो हायो बेनिफ्राय 30 इयार्ससिम जोंनि STआ जोंहा STPआ हायो। अके आरो लोगोसे 10% रिजार्भ दङ जोंनि STआ आसाम पुलिसाव। ओंखायनो नोंथांमोना गोसो होदो नेक्स्टआव 10,000 ओंखारब्ला स' नोंथांमोना मोजां चान्स मोननाय बायदि नाथाय बुङाखै जे 10,000 ओंखारथारगोन होननानै CMआ जायखिजाया साख्रिया ओंखारबावगोन आसाम पुलिसाव। दानिया जों फै पार्सेन्टखौ नायनोसै नोंथांमोना फाइनाल लिस्टआव बोरै फैनानै चान्सखौ मोननो हायो पार्सेन्ट थायोब्ला।
दा बे जाबाय कनस्टेबल एबि आरो इउबि नोंथांमोना पार्सेन्ट थायोबा बेसेबां मोजां नाम्बार मोनो नायदोनै नोंथांमोना हमना ला बेयाव दङ दा फार्स्टआव जों रायलायगोन कनस्टेबलखौ जों बेयाव रायलायगोन कनस्टेबलखौ जों फार्स्टआव जों कनस्टेबलखौ रायलायगोन बेनो जाबाय एबिआव बेनो जाबाय आर्म ब्रान्च नोंथांमोना सिलायलायग्रा जायखौ मिथियो आरो नैबे इउबिआ जाबाय थफि गोजा गानग्रा इउबि आर्म ब्रान्च थ' जोङो आर्म ब्रान्चखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय सिलायलाग्रा कनस्टेबल बेटेलियन दा बेयाव अनलि HSLC पास जाबानो मिनिमाम बेयाव एप्लाइ खालामनो हायो अके थ' नोङो डिग्री पासआनो जा HS पासआनो जा बेयाव खालामनो हायो मात्र बेयाव 10 पासआनो खालामनो हायो बेनिफ्राय पार्सेन्ट नांलाय एप्लाइ खालामनायाव नाथाय पार्सेन्ट थायोब्ला बेवहाय बेनिफिट्स दङनो बेनो जाबाय जाय फंबायमोन बिनानावमोनाहाय 45 निफ्राय 59.99 पार्सेन्ट दङ मेट्रिकआव अब्ला मोनगोन 2 नाम्बार मोननाय जागोन एक्सट्रा बेखौहाय दाजाबगोन लास्टआव फाइनाल सिलेक्सनाव बेनिफ्राय 60 निफ्राय 74.99 दङब्ला नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 3 नाम्बार मोनगोन आरो जायफ्रा नोंथांमोना 75% लानाय दङ एबा बिनि बारा अब्ला नाम्बार 5 मोननाय जायो नायदो अब्ला नाम्बार 5 एबा 3 आ ओरैनो फैखाबाय नोंथांमोना ओरैनो बेवहाय एक्सट्रायावनो सिलेक्सन जानायनि चान्स थायो ओंखायनो खायसे काट अफ गोजौ मोनलाङो जायफ्रानोखि फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन आरो लोगोसे स्टार मार्क दङ स' नोंथांमोनाहाय मोजां नाम्बारखौ मोननाय जायो ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ फरायनांगौ बेनिफ्राय नोंथांमोना अब्ला सिलेक्सनाव इजि जायो अके थिग बेबादिनो इउबि लेभेलावबो बेबादि सेम प्रसेस नोंथांमोना मोनदों जेरै 45 निफ्राय 59 60 निफ्राय 74 75 दङब्ला नोंथांमोना 2 3 4 5 बेबादि मोनलांबाय थायो दा बे आरो जोबोर मोजां जायफ्रानोखि नोंथांमोना आसाम पुलिसाव एप्लाइ खालामनो सानदों पार्सेन्टखौ दानिफ्राय मोजां लाखा मोजां फरायखा जाहाथे नोंथांमोना फिउचाराव मोजाङै चान्स मोननाय बायदि दा बेल' नङा नोंथांमोना एनसिसि दङब्ला साबसिन जायो दा बिदिब्ला जों नायनो फै एनसिसिआव बेसेबां नाम्बार थायो नोंथांमोना मिथिनांगोन दानिया नायदो लोगोफोर एनसिसि जायफ्रा एनसिसि सि दङ नोंथांमोना मोननाय जायो 3 नाम्बार बेनिफ्राय एनसिसि बि दङब्ला बेवहाय 2 मोनो आरो लोगोसे ए दङब्ला बेवहाय 1 मोनो एनसिसि सि आसो बांसिन भेलु दङ स' नोंथांमोना बेखौ लाबानो जाबाय आरो कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना बेयाव नाय 6 मान्थस मिनिमाम लाथार दानिफ्रायनो 6 मान्थस लाथार बेयावबो नोंथांमोनाहाय 1 मोननाय जायो 6 मान्थस थाबाबो अके बेनिफ्राय 1 इयार लायोबा नोंथांमोना 2 मोनगोन आरो लोगोसे 2 इयार्स लायोबा 3 मोनगोन अब्ला नायदो नोंथांमोननि पार्सेन्टआव हमना ला 4 खौनो मोनबाय बा 5 खौनो मोनबाय प्लास नोंथांमोना 1 मोनबाय अब्ला 5 आ ओरैनो फैखाबाय स' नोंथांमोना ओरैनो फैखाबाय बिनि अनगायैबो स्पर्ट्स पार्ट्सआव नोंथांमोना स्पर्ट्सआव नोंथांमोना दङब्ला आरो मोजां बाथ्राबाव प्लास नोंथांमोना ITI दङब्ला आरोबाव मोजांबाव नायदो नै एसेबां मोजां चान्स मोनो नोंथांमोना नाय ITI नोंथांमोना 3 निफ्राय 6 मान्थसिम लायोबा 1 नाम्बार मोननाय जायो आरो डिउरेसन 1 इयार लायोबा 2 मोननाय जायो बेनिफ्राय 2 इयार्स लायोबा 3 मोननाय जायो अब्ला फाइनाल सिलेक्सनाव नोंथांमोनखौ ओरैबायदि हेल्प खालामो 10 गाहाम मोननाय थायो नोंथांमोना स' बेखायनो खायसेना 80 गाहाम थाङो बा 90 गाहाम थाङो काट अफआव दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि बे भिडिअआ बेनो जे नोंथांमोना जाहाथे मोजाङै फरायो आरो फाइनाल लिस्टआव थांनो हायो बेनि अनगायैबो नोंथांमोना रानिंखौ पास खालामनांगोन एग्जामखौ मोजां लानांगोन दा रानिंआव थायो 40 थायो बेनिफ्राय एग्जामा 50 नि जायो आरो लोगोसे नोंथांमोना एक्सट्रायाव 10 आव 10 मोनोब्लाथ' जोबोर मोजांसै बाट मेक्सिमाम मोनो 6 निफ्राय 8 सिमहालागै मोनो अब्ला बेसेबां चान्स मोनो नायदो नोंथांमोना दा बेनो आरो लोगोफोर आपकामिंआव जेब्लानोखि 10,000सो भेकेन्सि ओंखारगोन अब्ला नोंथांमोना जोबोद चान्स मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना स्पर्ट्सआव आरो नोंथांमोना मोजाङै चान्स मोनगोन जायफ्रानोखि स्पर्ट्स सार्टिफिकेट दङ स' नोंथांमोना मोजाङै मोजां आरोबाव बेयाव बांसिन चान्सखौ मोननाय जायो दा ओंखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानांला जायफ्रानोखि पार्सेन्ट गैया स' नोंथांमोना नेक्स्टआव मोजाङै होदो HS लेभेलाव आरो लोगोसे बेटारमेन्ट एग्जाम होनो हायो बेटारमेन्ट एग्जाम होनानै थ' नोंथांमोना पार्सेन्टखौ बारायना लानो हागोन आरो दानिफ्रायनो हायोब्ला एनसिसि बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना लानाया जोबोद इम्परटेन्ट आं सानो मानोना बेयाव नोंथांमोना रोखा नुखाबाय फाइनाल सिलेक्सनाव नोंथांमोनखौहाय हेल्प खालामगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामोबा खालामना लादो 70,000 साबस्क्राइबार जाबाय नोंथांमोननि अननायाव आं आसा खालामो थाबैनो नोंथांमोनाहाय 100K खालामना होगोन